सालबारि जोंनि कन्स्टिटुएन्सिया जोबोद मोजां कन्स्टिटुएन्सि आरो जोंनि बेयो प्रायोरिटी कन्स्टिटुएन्सि दा बेवहाय जोंहा जेबो जेंना बेबायदि गैया खालि फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो दा जिखिनि मार्जिन मोनना दङ बेनिख्रुइ डाबल मार्जिनाव देरहानो थाखाय दिनै जोङो बुथ कमिटिजों मिटिं खालामदों आरो बेवहाय रिपर्ट लादों आरो रिपर्ट लानानै मिटिं खालामनानै बेखौनो नुनो मोनदों जे सालबारि समस्तिया जोबोद मोजाङैनो देरहागोन जोंनि वार्कारफ्रा ब्लक कमिटिनिफ्राय लानानै प्राइमारि भिसिडिसि बुथ बयबो मोजाङैनो खामानि मावगासिनो दङ आरो बिथांमोनखौनो आरोबाव एनकारेज होनो थाखाय जों फैदों 40टा समस्तिनि मादाव गोबां समस्तिया जोंहा प्रायोरिटी समस्तियाव फैबाय आरो मोजां जाबोबाय दा बेवहाय थांनाय 6 दाननिफ्राय जोंनि बिबानगिरिफ्रा मावथिफ्रा दैदेनगिरिफ्रा जोबोद मोजाङैनो खामानि मावबाय थानायखाय ओरैबायदि मोनसे समस्ति गैया जेराव जोंनि फेमिलि मेम्बारा 6000निख्रुइ खम मोनफ्रोमबो समस्तियाव 6000निफ्राय 10000 15000सिम जोंहा मोनसे समस्तियाव फेमिलि मेम्बार दङ आरो बेखौ नायोब्ला जोङो हारसिङै सरकार दानो जेसेबां जोंनो मासि नांगौ बे मासिखौ मोननाया UPPL दला रोखा जानानै दङ जोंनि हान्जाया जिहेतु माखासे बियाफोराव टिकेट दाबिदारनि गुलुं गुजुं जानायखौ नुनो मोन्दोंमोन नाथाय सालबारियाव बेबायदि जादोंमोन बियो जोब्बाय बे जाखायो जोंनिल' नङा गासैबो हान्जायावनो गासैबो दोलोआवनो बे जायो मानोना पार्टियाव खामानि मावग्रा दैदेनगिरिफोरनि गेजेराव किसुमाना गाव इलेक्सन गेलेनो हास्थायो बा किसुमानखौ माखासेखौ पार्टियानो गेलेहोनो नागिरो लिडारशिपखौ नायनानै दा बे हिसाबै सानै साथाम साब्रै साबा गाहाम बिजाथि नागिरनाय थायो नाथाय सासेयाल' मोनो आरो सासेयानो गेलेयो आरो पार्टिनि वार्कारफोरा जोबोद डिसिप्लिनजों फैयो हिसाबै बयबो मानिनानै लायो दा सालबारि समस्तियाव जोंहा जिफोर बिजाथि जानो नागिरदोंमोन बयबो दिनै डिसिप्लिनाव दङ जेबो उसुबिदा गैया आरो बेफोरो जोंनि बे दैदेनगिरिफ्रा साफा थांनाय 15 बोसोर 20 बोसोर हारिनि थाखाय खामानि मावबोनाय दा बिथांमोनखौ इयुननि समाव जों मोजां जायगाफ्राव एकमडेट खालामगोन जाहाथे बिथांमोनाबो मोजाङैनो ओनसोलखौ जौगाहोनो हायो हारिखौ सिबिनो हायो जिहेतु 14 नं चिराङाव सांग्रां ब्रह्म बिथाङा टिकेट मोनैनि निर्दलीय होदों बे माबा मोनसे एफेक्ट गोलैगोन नामा बेबायदि गिदिर एफेक्ट जागोन होननानै आं सानाखै नाथाय जायखिजाया बिजाथियानो गेलेयोबा एसे नङा एसे एफेक्ट खालामो दा बे हिसाबै जों खावलायगोन जे बिथाङा पार्टि डिसिप्लिनाव थानांगो आरो बिथाङा बिजाथि महरै गसंदोंब्लाबो बिखौ बोखांनानै लानांगौ बेखौ जों खावलायगोन पार्टिनि फारसेनिफ्राय आरो जों लुबैयो जे बिथाङा डिसिप्लिनाव थानानै मानोना इयुनाव बिथाङा गोबां खामानि मावनो हानायनि स्कप दङ दा सेंग्रा मानसि हिसाबै दासो बिथाङा आपकामिं सासे दैदेनगिरि दा नंखायनो फिउचारा दङ दा बे हिसाबै बिथांखौ खावलायगोन जे बिथाङा पार्टि डिसिप्लिनाव थायोबा मोजां जिहेतु हाग्रामा महिलारि बिथाङा हेलिकप्टारजों केम्पिं खालामबाय थानायखौ जों नुनो मोन्दों मा बुंनो थिगानो दङ इलेक्सन केम्पिंखौथ' गुबुन राहा गुबुन लामाजों खालामो दा बिथाङा हेलिकप्टारजों खालामदों जोंबो खालामगासिनो दङ बायदिसिना गारिजोंबो खालामदों मालाबा हेलिकप्टारबो गाखोगोन स' बे बारा डिसकासननि मेटार नङा बेसो मेटारा दा हा फाननानै बिथाङा हेलिकप्टारखौ जुदि सालायदोंब्ला माबायदि बबेनि हा मा हा बेखौ बिथाङासो फोरमायनांगोन जोंथ' मिथिया दा नंखायनो आं सानो जे इलेक्सन केम्पिंआव पार्टिफ्रा हेलिकप्टारबो लायो गारिजोंबो बेरायो बे बारा गिदिर इस्यु नङा होननानै आं सानो UPPL बेसेबांसो मासि मोननानै देरहागोन होननानै फोरमायगोन जोङो हारसिं सरकार दानो थाखाय जेसेनि मासि नांगौ बेनिख्रुइ बांसिन मासि मोनगोन बे रोखा BJPनि थासारिया माबायदि दं BJPनि बागै आं जेबो बुंनो हानाय नङा बिथांमोना गोदानै पार्टि हिसाबै बेवहाय गोख्रों जाबोदों बिथांमोना बिजाथि होदों बिजाथिखौ देरहाहोनो नाजागोन स' जोंहा UPPL हिसाबै बेवहाय जेबो साननांगौ गैया